बयबो रायजो राजा बयबो गामिनि सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ' लोगोसे जोंनि आन्चलिक एबसुनि आफादगिरि जोबोद फुरथिजों सरासनस्रा गामियाव बैसागो फांसननि बैसागो फोरबो खुंनायाव जोंनि फस्लाबारि पिसिडिसिनि चेयारमेन मानगोनां नारायण बिथाङाबो जोंनि बैसागोआव बाहागो लादों। लोगोसे बिसिनि आन्चलिकनि एबसुनि आफादगिरि सुनिलाल बिथाङाबो बाहागो लादों। लोगोसे आगुनि फस्लाबारि पिसिडिसिनि चेयारमेन बिथाङा गाजा गोमजा बैसागु गोमसार होलायनाय बैसागु फांसननि नामैनो मोसादों।
बैसागो फांसननि आफादगिरि जाय आफादगिरिया जोंनि बैसागुखौ गाजा गोमजायै खुंनो होननानै थांखि लानानै बिथाङाबो आफादगिरिखौ आजावना लादों आरो बिथाङानो बहुद मोजाङैनो गोसो गोथारैनो फुरथियैनो मोसादों। बिथांमोना रंजालि बैसागो 13थि रंजालि बैसागोखौ मोनाबिलि हारिमु आफादाव हारिमु मोसालांनायाव हारिमु दिन्थिनायाव बेखेवगिरि मेथाइ खनगिरि बिथांमोन लोगोसे बिथांजों लोगोसे दामगिरि आरो खनगिरि बिथांमोना गासैबो जोंनि बैसागो थिलिखौ समायना खालामनानै मेथाइ खनगिरि हिसाबै खनदों आरो दामगिरि हिसाबै बिथांमोनाव दामदों।